हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर YBY एप्लिकेशननिफ्राय फैसाया उइथड्र जाला। YBY एप्लिकेशना खारबाय। YBY एप्लिकेशनाव रावबो इनभेस्ट दा खालाम। YBY एप्लिकेशना फ्रडसो। बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैगासिनो आरो बेफोरबायदि नेगेटिभ्स इउटिउबाव गोबां भिडिअ हगारगासिनो ओंखारगासिनो फैगासिनो। दा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै इउटिउबाव नुनानै गोबां पाब्लिकफ्रा हाहाकार जागासिनो। जिथुनिखि निउ इउजार्स आरो पुराना इउजार्सफ्राबो परेशान जागासिनो जे हस्साके मा जामारखो बेफोरबायदि माने गोबां कन्ट्रभारसि सोलिगासिनो YBY नि सायाव। स' आंखौ कमेन्ट खालामनानै गोबाङानो सोंहरदों YBY नि माबाफोर आपडेट फैदों नामा, माथो ओरै थोरै थांमारसिगोननो, माथो फैसाया उइथड्र जायाखैनो, माथो आं हाबनो नागिरदोंमोन, आं हाबदोंमोन मैयासो, आं गोदानसो, मा जाबावगोन, थांमारसिगोन नामा माबा माबि होननानै माने कमेन्ट्स हरनायलाय आं बे भिडिअआव दिनै क्लियारलि नोंथांमोननो आङो खनसेबाव आं जनायनो बे भिडिअखौ लाबोदों आरो बेयाव माखासे आपडेट्सबो फैदों। बे आपडेट्सनि सायावबो आं सावरायगोन। बे आपडेट्सनि सायाव मा आपडेट्स फैदों बेखौ आङो भिडिअनि उनाव सावरायगोन। फार्स्टआवनो आं नोंथांमोननो बेखौ आं जनायना होनो सानो लोगोफोर, आंनि बे भिडिअ नायगिरि बिथांमोना बांसिनानो YBY इउजार्स गोजा आरो माखासेया YBY इउजार्स नङा, बाट होमबाबो आपडेटखौ नायबाय थानो, आंनि भिडिअखौ नायबाय थानो मोजां मोनगिरि बिथां माखासे दङ, जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो। मानो होनब्ला बिथांमोननि सोरबा फेमिलियाबो YBY जों बिलं थायो जानो हागौ, YBY आव दङ जानो हागौ, YBY आव इनभेस्ट खालामदों जानो हागौ। बिनिखायनो आंनि भिडिअखौ नायगिरि YBY गैयाब्लाबो नायनानै मोजां मोनगिरि बिथांमोन दं आरो माखासे आंनि एनि टाइम नायबाय थाग्रा आंनि साबस्क्राइबार्स जिथु आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोनाबो नायो। आरो सानैसो ओरैबायदि मानसि दङ YBY नि सायाव नेगेटिभ कमेन्ट हरग्रा, फोलाग्रा, स्पिरिट खालामग्रा। स' लोगोफोर गावसोरबो हाबा गुबुन हाबनायखौबो माने खोमायाव अफलाइनाव ओरैबायदि नेगेटिभ थुयो आरो गोबाङानो माने इउटिउबावबो दा भिडिअ बानायगासिनो YBY आ ओरैबायदि फ्रडसो, ओरैबायदि हेन YBY नि जेबो प्रुफ गैया, YBY आव जेबो RBI लिंक गैया, गुगोलावबो YBY नि सोमोन्दै जेबो आथा फात्ता गैया होननानै माने गोबां माने बेफोरबायदि बुंगासिनो। आरो बेखौ आङो ससेल' बुंगोन, आं जि बुंनांगौ दाख्लैनि भिडिअआवनो आं बुंखाबाय। लोगोफोर आं बेखौल' बुंनो सानो, नोंथाङा बबेबा कम्पानियाव सेलारि एसेखिनि होगोन होननानै नोंथांखौ इनभाइट खालामोब्ला नोंथाङा कम्पानिनि डिटेल्स नायालासिनो मिन्थिया हसिया फैसा मोननांगौ नालाय मोननांगौ डाइरेक्ट थाङो बबेबा कम्पानियाव जब मावनो बा सार्भिस मावनो थांसिगोन। थांनानै ओमफ्राय मास मोनसे मोननै नोंथांनि पेमेन्टआ हल्ड जानानै थासिगोन आरो अबावबा खामानि मावनो होननानै बबेबा थिकादारा लानानै थांसिगोन, फैसा सैसा होजाया, ओरैनो आखाइ खालियै फैफिननांसिगोन। अब्ला बियो मोजां जाबाय जायाखैना? बे YBY आ फैसाखौनो होगासिनो, दैलि उइथड्र खालामगासिनो, गोबाङानो उइथड्र खालामगासिनो। आंनाबो उइथड्र खालामनो गोनां दङ, खिन्थु आं खालामबावाखै। मानो होनोब्ला बेफोरबायदि जुदि YBY आ थांमारसिगोनबा, बेफोरबायदि थांबायमोनब्ला, उइथड्र जायामोनब्ला आङो मा लांखावनो उइथड्र खालामसिगौमोन। नाथाय आंहाबो मोनसे सिमां दं, जाहाथे बे फैसाजों आं माबा मोनसे मोजां खामानियाव आं बे फैसाखौ बाहायगोन होननानै आं दोनथुमगासिनो। नङाबा आङो उइथड्र खालामालासिनो थागौमोन नामा? आरो आं खालामगासिनो, सेलारि बेलेन्स माबा माबि गेजेर गेजेर एसे फिसा फिसौ आङो एमाउन्टखौ आङो उइथड्र खालामगासिनो, साक्सेसबो जागासिनो। अके, आरो गोबाङानो उइथड्र खालामनानै साक्सेस जागासिनो। होमबा अबेयाव नोंथांनो मा प्रुफ होनांगौ आङो जे फैसाया उइथड्र जाला आरो YBY नि ओरै थोरै हेन टेन माबा माबि प्रुफ गैया, जेबो माबा डिटेल्स गैया, माबा माबि गैया होननानै। आरो नोंथाङा फैसा दाहार लालायलायनानै आरो हा हु फाननानै नोंथाङा दिल्ली, मुम्बाइ, बेंगालराव नोंथाङा थाङो। गाज्रि दामोन दै, आं गासिखौबो बुङाखै, किसुमान गोबाङानो बेफोरबायदि खालामो नालाय। ओंखायनो जुदि आङो बे खोथाखौ बिनि थाखाय बुंनांगौ बाध्यता जादों जे YBY निफ्राय मा प्रुफ, जुदि YBY आ फैसाखौनो होगासिनो दासिमबो, होमबा बेयाव आरो बिनि सोमोन्दै आरो मा बुंबावगोन दा? नोंथाङा जे गावबो इनभेस्ट खालामा आरो गुबुनखौबो बेफोरबायदि खोथा बुंनानै माबा खालामगासिनो। आंथ' नोंथांखौ जबरदस्ति हाब होनना बुङाखैना। नोंथाङा हाबोबा नोंथाङा हाबनो हागोन आरो हाबा बे नोंथांनि खोथासै। खिन्थु YBY आ दासिम रिसेन्टलि होगासिनो, आं बेखौसो बुंदों। गोबाङानो माने कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन नालाय, नंमारगौना नंमारा होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आदसा, मायाव दंमोन खोथाया? आदसा, नोंथाङा दिल्ली, मुम्बाइ, बेंगालराव ओरैनो माने खामानि मावनो थाङो, फैसा दाहार लानानै बा न'खरनिफ्राय लानानै थांनानै, बेनिफ्राय गोबां गिदिर गिदिर सिमां सुजुनानै थाङो। आं ओरै थोरै थांबाथाय एबारनिफ्राय बोसोरसे खामानि मावगोन, फैसाखौ ओरै थोरै दोनथुमगोन, बे फैसाजों आं ओरै थोरै खामानि मावगोन, ओरै थोरै लागोन, ओरै थोरै न' लुगोन। थाङोना? थांनानै ओमफ्राय मा लाबोयो नोंथाङा? जिर', उल्था आखाइ खालि फैफिनसै। होमबा बेयाव थांस्लायस्लाय, फैसा दाहार गारस्लायस्लाय, हा हु फानस्लायस्लाय आरो मासावनो नोंथाङा 15,000 जानाय लोंनायावनो बिदि गारस्लायस्लाय, बेयाव नोंथाङा 6,000 एमाउन्टखौ नोंथाङा इनभेस्ट खालामनानै दोननानै
नोंथाङा बेखौ बिनिफ्राय नोंथाङा प्रफिटखौ लानो हायालासिनो बेफोरबायदि नेगेटिभ कमेन्ट हरबाय थादों जे नोंथाङा गावबो हाबनो हाया आरो गुबुनाव थांनानै नोंथाङा बेफोरबायदि माने नेगेटिभ कमेन्ट हरदों। आं मिथियो जे नोंथांमोना बेयाव माने गुबुननि हाबनायनि प्रफिट जानायखौ नुनानै नोंथाङा मेगन सादों बेसो खोथाया दा। आरो नङाबा नोंथाङाबो हाबना रिक्स लाइफआव रिक्स लानांगौ। 6000 थाखा थांबा थांबाय आरो जुवायाव थांबाय होननानै सानना ला। रिक्स ला मोनसे रिक्स ला। थांबा थांगोन थाबा थागोन। थांबाथाय नोंथाङा बिनिफ्राय मा नलेज मोनगोन, गियान मोनगोन, नोंथाङा एसेबाबो बिनिफ्राय मिथिगोन, शिक्षा मोनगोन नोंथाङा। ओंखायनो रिक्स लानांगौ लाइफआव। थांबा थांबाय आरो प्रफिट जाबा जाबाय। बे नोंथांनि लाकनि सायाव डिपेन्ड खालामो। अके, आरो जुदि नोंथाङा बेयाव लाकखौबो नाया आरो रिक्सबो लानो गोसो गैया, अब्ला नोंथाङा बे बेफोरबायदि भिडिअखौ मानो नायदों आरो मानो बेफोरबायदि स्प्रेड खालामदों, नेगेटिभ कमेन्ट्स मानो हरदों, बेफोरबायदि आरो माने गोबां पाब्लिकआ माने परेशान जादों, गोबां माने दुखु मोननाय फोरमायदों जे मा जामारगोन, इनभेस्टथ' खालामबायमोन खालामनाया होननानै। आरो गोबाङानो माने ओरैबायदि सानदों जे बे कम्पानिया माबा मोनसे गाज्रि, बे कम्पानिया मोजां नङा होननानै माने इसोरखौ हमनांगौ मानांगौ। बा माथो जायगायावनो मिथिं जालागासिनो माने जेराव मेरावनो माने दाथ' लाख हाजार मानसिफ्रा जेराव मेरावनो माने दा मिथिं खालामगासिनो YBYनि गिदिर ब्रकारफ्रा। आरो नोंथांनि एरियायावबो जोबोद गिदिर ब्रकार दङ। नोंथाङा मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि मानो बेफोरबायदि कमेन्ट्स हरदों। नोंथाङा जुदि बेफोरबायदि सानोमोनब्ला नोंथांनि गामिनि एरियानि नोंथांनि जायगानि ब्रकारफोरखौ नोंथाङा बुंहैना बिसोरखौ बुंहै। मानो हमनो हायाखै? लाख हाजार मानसिया जायगा मिथिं जानानै बेयाव एटेन्ड जाहैदों आरो बिसोरो गासिबो YBY इउजार्स गोजा। बेफोरो इमान माने खरस खालामनानै जुदि बे कम्पानिया जुदि फैसा जानायनि दान्दायाव थायोमोनब्ला लाख थाखा गारनानै मोनसे कनफारेन्स हल, मोनसे मिथिङाव फैनाय मानसिफोरनि जानाय लोंनाय, बिसिनि फेसिलिटिस, बेफोरखौ ओरैनो गारदों बे कम्पानिया। मानो होनबा कम्पानिया बियो जेब्लायबो प्रफिटआव दङ आरो गुबुनखौबो प्रफिट होलांबाय थागासिनो। नोंथांमोना बुजियाखै। गोबाङानो माने इउटुबावबो कमेन्ट्स हरदों, इउटुबावबो भिडिअ बानायदों, भिडिअ बानायनानै ओरै थोरै खोथा बुंदों। आरो थांनायाथ' थांखागोन, YBYआ बे सानसे समाव थांगोन, खिन्थु थांबाबो मोनसे सिगनेल होनासो थांगोन आरो बे आपडेटखौ नोंथांमोनानो मोनखागोन मा समाव बोरैहाय थांगोन। आरो गोबाङानो बुंदों दा रिवार्ड्सनि खोथा। आं गेजेर बेयाव आपडेटबो होलांबाय थागोन दै। दा रिवार्ड्सआ ओरैबायदि रेंकिं, नोंथांनि इनभाइटेसन रेंकिं रिवार्ड्स बियो। जेरावनोखि नोंथांनि टिमा बेयाव उइक वाइज दङ, मान्थलि वाइज दङ। बेयावनोखि जेरावनोखि नोंथाङा नोंथांनि टिम बानायनानै नोंथाङा रेंकआव दावखोदों, अब्ला बे रेंक मथे नोंथांनि रेंकआ बेसेबाङाव दङ, बेसेबां रेंक जाबा बेसेबां मा रिवार्डखौ मोनगोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगोन। आङो डाइरेक्टलि आंनि YBY एप्लिकेसनखौ नोंथांमोननो खिन्थानि। आरो सिगाङावनो नै थांनाय सप्तायाव सोर बेसेबां रेंकआव दङ बेयाव गासिबो लिस्ट हरदों कम्पानिया, बेयाव गासिबो लिस्ट हरजोबदों, नोंथांमोना नायनो हागोन। थांनाय सप्तायाव सोर बेसेबां रेंकआव मोनहैदों बेयाव बेफोरबायदि लिस्ट हरदों बिथांमोना। टटेल सप्ता बिदिनो गासैबो सप्ता खनफ्रोमबो 4 आगष्टसिम सोलिगोन बियो बे कम्पिटिसना। सप्ता बेयाव रेंकखौ बिसोरो सिलेक्ट खालामगोन। सप्ता खनब्रैयाव सोर सासेना बांसिन रेंकआव दावखोदों बे बिथांमोना प्राइजखौ मोननो हागोन। मा प्राइज मोनगोन, माब्रै मोनगोन, नोंथांमोननो आङो आंनि YBY एप्लिकेसनखौ अपेन खालामनानै आं खिन्थानोसै। नोंथांमोना नायनो हागोन। आंना दाबो इसिबांखिनि एमाउन्ट दङ, गोजौआव नायनो हागोन 16,162। बेखौ आङो दिनैबो उइद्र' खालामनो हागौमोन, नाथाय आं खालामाखै। मानो होनबा आं रिस्क लादों, आंहा फोथायनाय दङ आङो बेखौ उइद्र' खालामथ'वा होननानै। आरो जेब्ला खालामगोन बे फैसाजों आं माबा मोनसे मोजां खामानियाव आं बेखौ बाहायगोन होननानै आं साननानै लादों। स' आं मोनसे रिस्क लादों बेफोरबायदिनो आरोखि। नङाबा आं बेखौ फैसाखौ आं उइद्र' खालामालासिनो थागौमोन नामा? अके। आरो नोंथांमोना नायनो हागोन, आङो मैयासो ओरैनो उइद्र' खालामदों। नोंथांमोना नायनो हागोन मैया 8 थारिख 7/2024 4:20 आं मैया उइद्र' खालामदों, बेबो साक्सेस जाबाय। नै दाबो आङो उइद्र' खालामदों 3:35 पेन्डिं इन बेंक एकाउन्ट। बियो 10ता 10:30 बा 11टायाव बियो बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। अके। अब्ला मा प्रुफ नांगौ नोंथांमोननो जे उइद्र' जाला मा जाला हेन टेन होननानै?
दालागि सिगांनिफ्रायनो बेबायदि गोनो गोथो सानालासिनो हाबनानै थानायमोनब्ला दालागि नोंथांमोनाबो प्रफिटखौ मोननो हासिगौमोन। आरो मोनसे आपडेट आङो लास्टआव फोरमायगोन मा आपडेट बियो। दा आङो बे आंनि हमाव फैबाय एप्लिकेसनाव, बेनिफ्राय मिआव आं क्लिक खालामनानै नैबे इनभाइट रेंकिंआव आं क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे दं टीम उइकलि नाम्बार रेंकआव 4 नाम्बाराव 5, 6, 7, 8 बेफोरबायदि रेंक दङ। नोंथांनि नामाबो जुदि नोंथाङा जुदि YBY आव गोबावनिफ्रायनो खामानि मावनानै सोलिबोगासिनो नोंथांनाव टीम बानायबायब्ला बा नोंथांनि मेम्बारा गोबां जाबायब्ला अब्ला नोंथाङा बेयाव नायनो हागोन बेयाव नोंथांनि नाम दं नामा। बेयाव गाहायाव दं टीम उइकलि, टीम मन्थलि, L1 उइकलि, L1 मन्थलि। बेयाव नोंथांनि नाम दं नामा। जुदि दङब्ला नोंथाङा रेंकआव दावखोगासिनो नोंथाङा पुरस्कार मोननायनि रिवार्ड्सखौ मोननायनि सुबिदा नोंथाङा मोनगोन आरो मोनखागोन बे रिवार्ड्सखौ। बे प्राइसआव आं क्लिक खालामगोन। प्राइसआव क्लिक खालामब्ला नोंथाङा नायनो हागोन चेम्पियना 1 हायुन्डाइ मटर्स मोनगोन। बेनिफ्राय रेंक 2 निफ्राय 6 सिम जाय बिथांमोना रेंक 2 निफ्राय 6 सिम रेंकआव दङ बिथांमोना पालसार बाइक मोनगोन, मटर साइकेल भेलु 150K 1.5 लाखनि। ओमफ्राय रेंक 7 निफ्राय 16 सिम बियो आइफन 15 मोनगोन 80,000 नि आइफन मोनगोन। अके लोगोफोर, स' थांनाय सप्तायावथ' फार्स्ट स्टेप जाखांबाय, नामा फैबाय, बाट बेयो नाम फैबाबो बेयो मोना। टटेल माने बुजाबनानै सोरना हाइस्टआव दङ बे बिथांमोनासो मोनगोन। बेनिखायनो बिथांमोना बुंदों आपडेट्सआव हरगासिनो जे थांनाय बाराव जेसेखिनि जोङो कालेक्ट खालामबाय रेंकिं जानायफोरखौ बिदिनो सप्तायाव आरो नेक्स्ट देवबाराव आरो खालामबावगोन। बिदिनो खालामै खालामै लास्ट उइकआव पार्टिसिपेट खालामनाया जिथु जोबगोन बे जोबनायाव गासैखौबो कालेक्ट खालामनानै सोरना हाइस्ट नाम्बारा टप लिस्टआव दङ बियो गारिखौ मोननो हागोन। बिदिनो पालसार बाइक, आपेल, आइफन, फैसाबो दङ 10,000 बेफोरबायदि गासिबो दंजोबो। सोरनो मोनगोन थाबैनो एड्रेस आरो लकेसनखौ खिन्थाहरनाय जागोन बे ग्रुपआवनो। बबे जायगायाव लांफैनांगौ, बबे जायगायाव जागोन बे मेला, बबे जायगायाव मिथिङा जागोन, बबे जायगायाव फैनानै लांफैनांगौ बेखौ थाबैनो हरगोन। बिनिखायनो गासैबो मोन्थाय दङ, बयहाबो मोन्थाय दङ बे प्राइजखौ बे रिवार्डखौ मोननायनि। बेनिखायनो नाजा, टिम बानाय, एक्सट्रा आर्निं मोनसे मोननानैबो नोंथाङा बिनिफ्राय पुरस्कारखौ एबा रिवार्ड्सखौ मोननो हायो होननानै बिथांमोना बुंहरदों। अब्ला बे एप्लिकेशना जुदि फ्रडब्ला बेफोरबायदि इमान फैसा जुदि लस जादोंमोनब्ला बेफोरबायदि खारनो होनना सानदोंमोनब्ला इमान आसा दोननानै मानो बेफोरबायदि इमान फैसा खरस खालामनानै मानो मिटिं खुंगासिनो, मानो रिवार्ड्सखौ होनो नागिरदों। अके, स' नोंथांमोना बेयावनो साननानै लानो हागोन। बेफोरबायदि आनाब सानाब जाहा थाहा खोथा बेफोरबायदि बुंनानै नेगेटिभ कमेन्ट्स, नेगेटिभ भिडिअस बानायनानै बेफोरबायदि नुनानै पाब्लिकफ्रा माने एकदम गोदाव सोराव बिराद दुखु मोनदों आरो बिराद किसुमाना माबादों आरो माने। ओंखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जि आपडेट हरदों आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय। आरो लास्ट आंनिफ्राय आपडेटआनो बेनो जे दा YBYआ दा नोंथांमोनाथ' दा रिसेन्टलि 6,000 10,000 गोसोबायदि खालामदों। इमान अभारखौ दा खालाम, 6,000खौनो खालाम, खिन्थु 6,000आ दा क्ल'ज जासिगोन। 6,000आ क्ल'ज जासिगोन लोगोफोर। दा रिसेन्टलि नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै जाय बिथांमोना रेजिस्टारल' खालामनानै दोनदों एबा 6,000नि जइन जानो सानदों YBYआव, साननैसोनि उनाव बियो 6,000आ क्ल'ज जासिगोन, 10,000निफ्राय स्टार्ट जासिगोन। नोंथांमोना हाबा बे उननि गावसिनि बाथ्रा, 10,000निफ्रायसो स्टार्ट जासिगोन। दा 6,000आ क्ल'ज जासिगोन। बिनिखायनो जाय बिथांमोना हाबनो सानदों नोंथांमोना 6,000खौ हाबनो हागोन। आरो जाय बिथांमोना हाबालासिनो ओरैनो रेजिस्टारल' खालामनानै दोनदों नोंथांमोना हाबाबाथ' रेजिस्टारल' खालामनानै दोननानै जेबो लाब गैया। उनाव गोदानै खुलिफिननो होनबाबो हानाय नङा। मानो होनबा मोनसे मबाइल नाम्बारजों खनसे रेजिस्टार खालामबाथाय खननै खनथाम खालामनो हाया। बेनिखायनो ओरैबो गैया हाबनोबा 6,000निखौनो हाबनानै थाखादो। आरो नङाब्ला उनाव 10,000सो एमाउन्टआ बारायसिगोन, 10,000निफ्रायसो स्टार्टआ जासिगोन। अके लोगोफोर, आरो आंनि बुंनांगौआ माबाफोर थालांबावबाय नामा? बाखि दा जेबो टेनसन लाथ'नाङा, दाथ' मोजाङै सोलिगासिनो। इन फिउचार माबा मोनसे प्रब्लेम जागोन बेखौ आं बुंनो हाया। दा रिसेन्टलि मा आपडेट फैदों आं नोंथांमोननो बेखौ खिन्थाबाय। अके लोगोफोर, अब्ला आंनि बुंनांगौआ आरो माखासे माबाफोर थालांबावदों खोमा, माबाफोर आरो सोंबावनांगौ दङब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। आरो लोगोफोर कमेन्ट्सआव नोंथांमोना आंनि नाम्बार बिदों, आंनि नाम्बार हर ओरैबायदि डिटेलै मिथिनो लुगैदोंबा आंनाव डिसक्रिपसनाव लिंक दंखायो फेसबुकनि, बेयाव मेसेज खालामना हरबानो जाबाय। लाइभलि आं नोंथांमोननो नाम्बारजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनजों रायज्लायहरगोन माबाफोर उसुबिदा जादोंबा। आरो गोबां प्रब्लेमखौ आं बेफोरबायदिनो सल्भ खालामनानै हरबाय। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेसन आपडेट नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।